คนใช้มันเนี่ยไอ้หัวน่ะว่าคนใช้มันคนใช้बर' คนใช้बर' उफादिया मोसाहारिसोमोन बे थैनायाव सेंग्राफ्रा आदाय खालामनानै बे माबानाय समावनो माबोरै नाम एरि गासिबो सोङै हयै माबाखो हाखु दाखु बर' होननानै लाखो ना माखो जायखिजाया डायरियाव लिरनानै लाबाय आरो बिसोरो माबायाव लेखायाव खाथायाव ओमफ्राय उनाव फबनायाव लागार मोनहैबाय जोङो खनसाय बर' होननानै खोनाबाय जोंनिया उफादिया मोसाहारिसोमोन ओरै जाबाय माबायाव खाम्फायावबो मुंख्लं खाम्फा बर' बाजानायाव बर'सो जाबाय बर'सो या बर'आव थाहैबाय जोंहा मोसाहारियाव थाबाय टाइटेला मोननै जानानै दं ओमफ्राय दा आं बे बर' थाबाय आरो गोनांखौल' नांगौ ओरै होनबाय नालाय बे फिसालाखौ बाबाय बायनानै मिथिंनिफ्राय सोर फैदों सोरनि नागिरबायनाया गाबगोमाबायनाया बेफोरखौ खिन्थानांबाय ओमफ्राय माइ हानाय रायजोफोर माइ हाना होनाय मास मोनथामल'मोन आय' नोंदाया सावोननिया जोबथारनोसैमोन बे गथ' उजिबा ओमफ्राय भाद्र दानसे आसिन दानसे कार्तिक दानसे माबाय आघनावनो थैबाय बिफाया दा बेबायदिनो जादों ओमफ्राय दा बेवहायनो मास मोनथाम खांफालांनो मोननाय जाहैबाय आरो आंजों